लोगोफोर जोंना मोसौआ जा बादुला माने हालिबो एवजाया ओमफ्राय थुखैबाबो माने जि आराम उन्दुना होयो मासे मोसौयो जा बादुलाखा लोगोफोर मोसौआ बाबाय बेबायदि उन्दुयो नायलाय होबाबो सिखारा लोगोफोर माबायदि खालामना सिखारगोन नायदो मोसौआनो सिखारा माने लोगोफोर खुगाखौ सुथेलायनांगौ दैजों सुलायलायनांगौ आरोना ओमफ्राय गाथाबनाबो होयो होमबासो सिखारो बादुलाथार मोसौआ एबार सिखारसिगोन नै जि बाखायो दासो 8था जादों उन्दुलायबाय लोगोफोरनो जा बाखायो माने बियो बादुलाथार जोंना मोसौआ गोदानसो माने मोसौआ आव एफा गोजौ मानसियानो दोरोबलायनाय जोंहा माने गोदानसो लाबोदों मोसौखौ लोगोफोर जोंहा आवगायनिखौ फानबाय दायो गोदान लाबोदों जा बादुलाथार मोसौआनो हालखौनो एवनो नागिरा माने उन्दुबाय थायो दहाय नुखादों दा उन्दुनायखौ दायो गसिगोन लोगोफोर मोसौआ गसिगोनखाय जा मोजां मोनदोंदां नै लोगोफोर जोंना मोसौआ जा बादुला माने हालिबो एवजाया ओमफ्राय थुखैबाबो माने जि आराम उन्दुना होयो मासे मोसौयो जा बादुलाखा गवा होमबाबो एवनांसिगोन बे हाग्रा बंग्राखौ नोंसोरनो एवजोबनो होगोन एफा गोलाव दं थुखैबाबो जिरायना होयो नामा गोदोनाखौ मानसि उन्दुदों